खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिश्वनाथाव खनसेयैनो साबा सुरां सिखारिफोरखौ हमनो हादों। बे साबा सुरां सिखारिफोरा हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हाग्रानि दाउ हमनो थांनायाव हमजादों। खाजानाय सुरां सिखारिफोरा फारियै साइफुल इस्लाम, आनवार हुसेन, तामसार आली, आबुल हुसेन आरो गुबुन सासेखौ फकीर आली होननानै सिनायथि होदों। बिश्वनाथनि फलाकाटा बिलाव हमनो हादों बे साबा सुरां सिखारिफोरखौ। दासान्दि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आइजोफोरनो उद्यमिता आसनिखौ लानानै चेक राननाय हाबाफारिया जागायगासिनो दङ। बे चेक राननायखौ लानानै गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय हावरियापेट गामिनि गोबां आइजोफोरनि गेजेराव बेले-बेजे थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। बे उद्यमिता आसनिनि रां मोननांगौनि फारिलाइयाव मुं थालांनायखौ लानानै खौरां बिजोङाव जिबिका सखीनि सोद्रोमाफोरनि सायाव अजद दैखांनायखौ लानानै खेंफोरथि होदों जिबिका सखीनि आइजोफ्रा। जिबिका सखीनि आइजोफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला खौरां बिजोङाव बिसोरनि बुंनाय रावफ्रा फंसेबो थार नङा आरो जों जिबिका सखीनि सोद्रोमा जानानै बिसोरनाव रांबो दाबि खालामाखै। रां होयिनि थाखाय गावसोरनि मुं फारिलाइया लिस्टआव फैयाखै होननानै बुंदों, नाथाय जों बयनिबो मुं फारिलाइखौ दोनदों। गासै जों 714 आइजोफोरनि मुंफोरखौ फारिलाइयाव थिसनदोंमोन। बेनि मादाव 518 सुबुंफोरनि मुङाल' लिस्टआव फैदों। बेखौ लानानै बिथांमोना जोंनि सायाव जुदि गावसोरनाव 5,000 रां दाबि खालामनायखौ होयिनि थाखाय लिस्टआव फैयाखै बुंनायनि सायाव माबाफोर फोरमान होनो हायोब्ला खालाम आरो हायाब्ला बेबादि नंखाय रां जाख्ल'नाय बुंनायनि सायाव जों आयेननि राहा लानाय जागोन होननानै बुंथियो जिबिका सखीनि आइजोफ्रा। उदालगुरि रेल स्टेशननि 1 नं प्लेटफर्माव सासे सेंग्रानि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बे थैनाय सेंग्रानि गोथैखौ सिनायथिनो हानाय जायाखै। थैनाय सेंग्रानि फारसे आखायाव जोखोम जानाय दागो दङ। बेखौ लानानै सोरबा बुथारनानै गारनानै दोननायनि सन्देह खालामदों जायगानि सुबुंफोरा। गिबियाव जायगानि सुबुंफ्रा बे गोथैखौ गोग्लैना थानायखौ नुनायनि उनाव रेलवे पुलिसनो खौरां हरनानै पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सहैनानै गोथैखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो। बे खेबाव बिजेपिनि मन्थ्रिनि बिदानिफ्राय गोबां बिबांनि गान्जा बोखांनो हादों। हमनो मोननाय गान्जाखौ गासै 50 केजि आरो बेनि बेसेनखौ खमैबो 9 लाख रां जागोनखौ मिथिहोदों पुलिसा। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ अनिल बागारी आरो गुबुन सासेखौ पंकज सिंह होननानै सिनायथिनो हादों। बे हमजानाय सानै सुबुंनि मादाव अनिल बागारीखौ मध्य प्रदेशनि मन्त्रि प्रतिमा बागरीनि बिदा होननानै सुलुङाव फोरमायदों। मध्य प्रदेशनि सतना जिल्लायाव बेफोर गोबां बिबांनि गान्जाफोरखौ बोखांनो हादों होननानै पुलिसा सुलुंनि गेजेरजों मिथिहोदों। नगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे आइजोनि जिउ खहा। नगावनि मल्लापट्टियाव बिमा फिसाजो स्कुटि सालायनानै फैबाय थानाय समावनो हरखाब गंसे ट्राक गारिया सौग्रावनायनि जाहोनाव बिमाया जायगायावनो जिउ खहा जायो आरो फिसाजोआ गोब्राबैनो जोखोम जायो। बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय आइजोखौ मृदुला सयकिया होननानै सिनायथिनो हादों आरो गोब्राब हालोदाव फिसाजोखौ हाखु-दाखुयै देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानैबो खौरां मोननाय जादों। नखरसेनिनो सुबुंफोरखौ थैनानै थानायखौ नुनानै बयबो सोमोनांदों। दियुगनि बलमा मरान मुंनि गामियाव हरनि समाव न'नि खथायाव जोबोद गाज्रि हालोदाव बिमा आरो फिसाजोनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बेनि अनगायैबो गोब्राब जोखोम जानाय हालोदाव बिफाखौबो जायगानि सुबुंफोरा बोखांनो हादों। नाथाय मा जाहोननि थाखाय सोर आरो मानो बेबादि खामानिखौ मावदों बेखौ रोखायै मिथिनो हानाय जायाखै। जिउ गोमानाय बिमा फिसाजोखौ सुनसुमि कबर आरो सनाखि कवर होननानै सिनायथिनो हादों। गोब्राब हालोदाव बिफाखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जाथायखौ लानानै जायगानि सुबुंफोरा मोनसे सोमोनांनाय थासारि सोमजिहोदों। बे जाथायखौ लानानैनो पुलिसा दायो संदाननाय खामानिखौबो जागायबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार इउनिभार्सिटी रेजिस्ट्रार আৰু বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু ডেপুটি ৰেজিষ্ট্ৰাৰ এই তিনিজনক অতি সোনকালে আমি ৰিলিজ দিয়া হ'ব কাউন্সিলৰ পৰা। এইটো আমাৰ ডিচিশ্যন হৈ গ'ল। বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু ডেপুটি ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু কক্ৰাঝাৰ ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ৰেজিষ্ট্ৰাৰ এই তিনিজনক ইনভলভমেণ্ট ইহঁতৰ অৰ্ডাৰতে হৈছে বুলি আমি গম পাওঁ। সেইকাৰণে আমাৰ কাউন্সিলৰ পৰা ইহঁতক যোৱাকালি বিদায় দিব লাগে বুলি ডিচিশ্যন লোৱা হৈছে। এই তিনিটাটো মেজৰ।